হাগ্রামা মহিলার সাড়ে 2 লাখ টাকা দিছিলে আজি ইউপিতে এই 4 বছৰত কোনবা যদি আমাৰ ব্ৰিটিছ অঞ্চলৰ পৰা মিট্ৰিকৰ আৰু হায়াৰ সেকেন্ডাৰী সেৱাৰ দ্বাৰা স্ট্যান্ড যদি পাইছে সেৱায়ে পটা এক্সামত যদি স্ট্যান্ড পাইছে 2 লাখ টাকা প্ৰমোট বড়ই দিয়া নাই তেনেহলে হাগ্রামা সাৰে এডুকেশনৰ বেছি কাম কৰিছিলে হাগ্রামা মহিলাৰ দিনত আমাৰ ব্ৰিটিছ পৰা কোনবা যদি ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ NIT আৰু IIT এডমিশন পায় তেনেহলে 3.5 লাখ টাকা দিয়ে আজি প্ৰমোট বড়ৰ সময়ত কোনবা যদি আমাৰ ব্ৰিটিছৰ পৰা ইঞ্জিনিয়াৰিং IIT NIT বা মেডিকেল ইয়া যদি এডমিশন পায় প্ৰমোট বড়য়ে এই পইচাটো দিয়া নাই হাগ্রামা মহিলাৰ সাৰৰ সময়ত দিছিলে হাগ্রামা মহিলাৰ সাৰৰ দিনত কোনবা যদি UPSC বা APSC ইউনিয়ন পাব্লিক সার্ভিস কমিশন আসাম পাব্লিক সার্ভিস কমিশন IAS IPS বা কিবা এলাই যদি তেওঁলোকে যদি পাস কৰিব পাৰে হাগ্রামা মহিলাৰ সাৰে প্রমোট বড়োর দ্বারা কোনবা যদি APSC এক্সাম ক্র্যাক করে তেওঁলোকক স্কলারশিপ দিয়া নাই তো আজি আপোনালোকে চাওক হাগ্রামা মহিলাৰ সাৰে শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত কিমান কাম কৰিছে আৰু প্ৰমোট বড়োই কিমান কাম কৰিছে হাগ্রামা মহিলাৰ সাৰৰ নেতৃত্বত CIT হৈছে বিদেশৰ ব্ৰহ্ম ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ হৈছে বহুত কলেজ ইষ্টাবলিছ কৰিছে প্ৰমোট বড়োই কি কৰিছে তেওঁলোকে কৰা নাই তেওঁলোকে অকল ডাঙৰ এডভাৰটাইজ কৰিছে এডভাৰটাইজমেন্ট ডাঙৰ পোষ্টাৰ গিদিৰ সাউগাৰী কক্ৰাঝাৰত থাংগাই একদম খুলুমবাই মামা মামি মানে পড়াইগोन গিদির সাউগাৰী নবা बे फैसा सावगारि साय बे फैसाजों अबा मोनसे स्कुलाव साइकेल स्टेन्ड बानायनानै हो अबा मोनसे स्कुलाव कम्पिउटार हर अबा मोनसे स्कुलाव बेग हर नाथाय बे सोलोंथाइनि फैसाफोरखौ गावहासो गुरब्ला नुजाजोबनाय सारा बिटिसि नङा नुवाखै नोंसोर क'क्राझाराव नुवाखै बै थिनालियाव क'क्राझार टाउन मोनहाङाव माने बिराद गिदिर खुलुमबाय माने गोजोननि पिस माने खुलुमबाय इउनिभार्सिटि अफ पिस क'क्राझार होननाय बिराद गिदिर सावगारि दं गामसा गाननानै सानसे मा जाबाय दैमानिफ्राय बाला लांबाय थानाय ट्रेक्टर थांनानै माने लामाजों थांनांगौमोन ट्रेक्टरा ब्रेक हमस्लाबनो हायासै बै गिदिर खुलुमनाय सावगारिखौ एकदम बेजों थांनानै थफ्लं बिसिलांबाय जों बिसियाखै ट्रेक्टरासो बिसिदों क'क्राझार टाउनाव नुगोन नोंसोरो बे क'क्राझार टाउन मोनां जानानै ओरैनिफ्राय थांबा नुयो कारिगावनिफ्राय थांबा नुगोन क'क्राझार टाउन मोनाङाव मोनसे पस्टार दं सिला जोबनानै बेखौ जों बिसियाखै ट्रेक्टरा बिसिदों मिथिबाय बाला लानानै थांनाय ट्रेक्टरा लामायाव एरायस्लाबनो हायाखै सावगारिया सेराव दंमोन सावगारिजों थफ्लं मिथिबायना दिनै बे फैसाजों बिथांमोना सोलोंथायाव खामानि मावाखै बिथांमोना एडभार्टाइजमेन्ट ओंखायनो जों बुंदों बे सरकारा रायजो राजानि सरकार नङा बे सरकारा फरायसाफोरनि सरकार नङा बे सरकारा जाहैबाय एडभार्टाइजमेन्ट सरकार आरो बेबादि गिदिर एडभार्टाइजखौ हिटलारासो होयोमोन जार्मानियाव थगायनाय मिथिबायना एकदम मावदों होननानै मोजां खामानि मावदों होननानै गोदोहाय लेखा दं मोनसे गांसे नाजी प्रपेगान्डा इन पलिटिक्स होननाय बे लेखायाव नुगोन हिटलारा खामानि मावागारा एकदम थगायो रायजो राजाखौ आंनो बे कालसारा जोंनावबो फैनानै दंफैयो जोंनाव बिटिसिआव गेदेमा सासे दङ बिथाङा खामानि मावाखै इडुकेसनाव आं बुंबायना वामा मेट्रिक स्टेन्ड मोनोबा गोदो 2 लाख मोनोमोन इन्जिनियारिं मेडिकेलाव एडमिसन मोनबा 3 लाख मोनोमोन PhD आव एडमिसन मोनबा 1 लाख मोनोमोन UPSC APSC पास जायोबा MBA आव एडमिसन मोनोबा हाग्रामा सारा फैसा हरोमोन दाथ' हराना प्रमोद बर'आ ओंखायनो नोंसोर साननो हागौ गोदो हिटलारा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन खामानि माव देखायबाय था टिभिआव देखायबाय था सावगारियाव आरो जुदि नों देखायबाय थायोबा रायजो राजाया बुजिगोन रायजो राजाया नंखायखौनो नंगौ सानगोन होननानै दा बिटिसिआव देखायबाय थायो प्रमोद बर'आ माव इडुकेसना मावदों सुपार 50 मावागारा जोंना रायजोआबो नंगौ साननोसै नङा मा हाबाब बेनो गिदिर लिडार हाबाब बेनो मावथारदों बिमा माहारिखौनो थगायबाय पसात्तर हाजार होगोन होननानै नङा ओंखायनो बिक्रमागान बानायदों दा थगायजा बाजैमोन 74 हाजारजों
दा फरायजायोमोन उरुमोगोन जों होननानै नङा होमबा दा फरायजायोमोन गोदै गोदै रावजों बिक्रमागान बानायदों बेखौ लानानै ओंखायनो आं बारा गोलाव बुङा प्रहलाद ब्रह्म आदा बिथाङाबो दङ बिथाङाबो बुंगोन जोङो साफ्रोमबो जानजि खाफ्रानांगोन बिटिसिखौ रैखा होनो ओंखायनो जों बुंदों प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव नङा होमबा प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव हाग्रामालाव बिटिसि बासाव नङा होमबा बिटिसिखौ जोबस्रांनायनि सिगां जों रैखा खालामनो नांगोन नङा होमबा सेफ बिटिसि बिफोर इट डिस्ट्रय होनदों सेफ बिटिसि बिफोर इट डिस्ट्रय बिटिसिखौ मोनसे हानजाया दंस खालामनो नागिरदों बिटिसिखौ माखासे दैदेनगिरिफ्रा दंस खालामनो नागिरदों नाथाय जों बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गुबुन गुबुन हारि माहारि हाग्रामा महिला साननि दैदेननायाव जोंनि देशखौ बासायगोन ओंखायनो बिटिसिखौ जोबस्रांनायनि सिगां बिटिसिनि रायजो राजाया बासायगोन आरो बिनि थाखाय जों जानजि खाफ्रागोन नङा होमबा बे साबायखर थाबाय साफ्रोमनिसिमबो बरागाव ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजासिम खुलुमनाय थाबाय साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ आं एसेबां फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ